Daripada Santosa yang Korea Selatan kemudian ada Bertipai bisa mengatakan aneh. नैबे दिनैनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय नैबे हालामनिफ्राय बड'लेण्डनि गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बैसागु रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थारैनो दिनैनि नैबे हाबाफारिया जोबोर गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव। दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बर'नि आंगोनिबो आंगो बैसागुखौ मोजाङै लाखिनानै इयुनाव जोङो जोंनि रंजालि बैसागु हमथाना लाखिनो थाखाय जोंनि जितु हाबाफारि बेखौ जों लाबाय दङ। दिनै थांगाबारि गामियाव रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनायाव बेखेवगिरि महरै नुजानो हाना निजेखौनो सोब गोग्गानाय मोनदों। जोङो इयुनावबो बेबायसा हाबाफारिखौ मावलांगोन बेखौ आं मिजिंथिदों। आङो बिथांमोनखौ फोरमायगोन रंजालि बैसागुखौ जों फालिबाय थानांगोन। बेनि लोगोसे जोङो सोलोंथाइ बिथिंखौ जोङो 100% खालामथारनांगोन। खारन सोलोंथाइखौ लाखिनायनि गेजेरजों जोङो जोंनि रंजालि बैसागुखौ फालिबाय थालांनांगोन। खारन रंजालि बैसागुआ जाबाय जोंनि हारिनि सिनस्रि आरो रंजालि बैसागुआ थाबासो बर' हारिया थागोन। सान बार अखा जिमान दिन जोंनि बुहुमाव थागोन अब्लासिम जोंनि रंजालि बैसागुखौ जों हमथाना लाखिनांगोन बेखौ आं खावलायो।